हेल' लोगोफोर, जोङो कुमारकाटा खादियाव थांदोंमोन आरोना। बेयावहाय जोङो मैखुन बानायनाय ट्रेनिंनि इनि सार्टिफिकेट लायदोंमोन आरोना, माने मासरुम ट्रेनिंनि आरोना। बेयाव माने टेलर, ओमफ्राय बिदिनो अमा फिनाय, बोरमा फिनाय, ओमफ्राय ड्राइभिं माने गारि सोलोंनायनि इयाव अनेक बेलेग बेलेग ट्रेनिं फैबाय थायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय सोरबाफोर गोसो दङब्ला उनफोराव सफैबावोब्ला लानो हागोन आरोना, बेलेग ट्रेनिं सफैबावोब्ला। बेयाव खाथियाव आरोना, खाथि खालाना आरो नैबे कुमारकाटानि खाथि खालाना। एसे खबर लाबाय थाबानो जाबाय आरो। आंजों नङा आरोना, बे खादिनि अफिसाव आरो। जोंना नै सानसोरां आरोना, नोगोर लाजिखायो। सिख्लाफोरखौबाथ' आरो बांसिनसो लाजिबावो। जा मोजांखा हेन्डसामखा आरो सानसोराङा। मालाय मास्क गानलायदों, आंहा मास्क गानाखै।